खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा। बे हाबाफारिखौ फैगौ 3, 4 आरो 5 नभेम्बराव सानथामनि हाबाफारिजों डक्टर भुपेन हाजरिका गोसोखां आफादनि बानजायनाय आरो बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव बायदि बायदि आयदाखौ लानानै क'क्राझाराव भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सानखौ खुंफुंगोन। बेनिनो 3 नभेम्बर खालि क'क्राझारनि गुदि फोरोंथाय मिरु बेसिक ट्रेनिं सेन्टाराव भुपेन्द्र संगीत बादायलायनाय, 4 नभेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि नीलेश्वर ब्रह्म न'ब्लाङाव माहारियारि खौसेथि दानायाव भुपेन हाजरिका आयदानि सायाव सावराय मेल आरो 5 नभेम्बर खालि क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि साखाथियाव थानाय सुदाकन काननाव बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव लुफुंजानाय डक्टर भुपेन हाजरिकानि मुसुखाखौ बेखेवगोन। बे सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय 14थि थैनाय सानखौ लानानै मैया डक्टर भुपेन हाजरिका गोसोखां आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। नैथि खौराङाव दङ 10थि दुवार दख'रा एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो थाइखाजरा दालाइसा एबसुनि 5थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनो मैया बिबान गथायबाय। थामथि खौराङाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव एन्ट्रि आरो एक्जिट गेट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बेखेवदों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि अदालगुरि जिल्ला 37 नं दोनस्रि बियाबनि सिङाव थानाय खमाबारि बिसिडिसिनि मावख'आव मैया टिसिएलसिनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिया गोरिब न'खरनि आइजोफोरनो 5,000 रांनि चेक अनसाय बिथांखि राननानै होदों। हाबाफारियाव दोनस्रि ब्लकनि गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि, नेहाथारि बिनय बसुमतारी लोगोसे खमाबारि बिसिडिसिनि मासिगिरि जितेन बर' बिथांमोननि नुजाथिनायाव 5,000 रांनि चेक अनसाय बिथांखिखौ राननानै होयो। अनसाय बिथांखि मोनगिरि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावदों। 5थि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय बेंटल सेरफां प्राइमारि आदिबासि हारिनि बिपिएफ दोलोनि 100सो न'खरनि सा 350 भटारफोरा खेबसेयैनो इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव जयेन जाफैदों। 6थि खौराङाव दङ फैबाय थानाय 31 नं सिदली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय सन्जीब औवारी बिथाङा लोब लोब रायजो राजाफोरखौ लानानै मैया जिल्ला बेंगिरिनि मावख'आव नमिनेशन फाइलखौ गथायबाय। कंग्रेसनि बिजाथि सन्जीब औवारीया गावनि नमिनेशन बिलाइ गथायखांनायनि उनाव गोबां फारागथिजों देरहागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। नमिनेशन बिलाइ गथायनायनि सिगां बैकुन गामियाव खुंफुंनाय मोनसे रायजो राजानि मेलाव एमएलए जाकिर हुसेन सिकदार बिथाङा बुङोदि बिजेपि खुंथायनि समाव सरासनस्रा सुबुंनि सायाव अनागारि खालामनायखौ कंग्रेसनि बिजाथि देरहानायनि उनाव बिजेपि दोलोनि सोबख'नायनिफ्राय उदां खालामनाय जागोन। 7थि खौराङाव दङ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि न'ब्लाङाव मेलेरिया बेरामनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै ब्लकआव मेलेरिया बांनायखौ नोजोर होनानै हेल्थ डिपार्टमेन्ट, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभ आरो क'क्राझार मेडिकेल फरायसालिमा जुथायै मैया सावरायनायनि गेजेरजों मोनसे जयेन्ट कमिटि दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि, क'क्राझार मेडिकेल फरायसालिमानि गोरायुं आरो हेल्थ डिपार्टमेन्टनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। 8थि खौराङाव दङ 31 नं सिदली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय सायख'जानाय एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि मावख'आव गाजा गोमजायै बरायदों। फैगौ 13 नभेम्बर खालि खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय एनडिए जथाय दोलोजों सायख'जानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ सालाकाथि ब्लक इउपिपिएलआ मैया गाजा गोमजायै बरायदों। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सालाकाथि ब्लक इउपिपिएल, प्राइमारि इउपिपिएल बिजेपि मण्डलफोरनि लाइमोन गांखं, आइजो गांखंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन सेलनि दैदेनगिरिफोरा बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ बरायदों।